रायजो राजाफोरनि सोलायनाय आरो जौगाथायनि थाखाय खुंथाय गोहोआव फैनाय बिटिआर सरकारा हा होनायनि सायाव गोनांथार नोजोरजों दासान्दि खामानि मावगासिनो। बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोनांथार होनायाव दासिम अदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थागिबि हा गैजायै नखरफोरनो हानि मेला खुंफुंनाय आरो माखासे हाबाफारिनि गेजेरजों हा पाट्टाखौ राननानै होनो हानायाव गिदिर जाफुंसारदों। बे नोजोरजों गाबोन अदालगुरि जिल्लायावबो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय फोरबोखौ खुंगोन। मिथिनाय बादिब्ला अदालगुरि जिल्लानि मासबाराव थानाय आस्राबारि सेन्टाराव गाबोन हाग्रा मोनथाय आयेननि गेजेरजों थागिबिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होगोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द्र चन्द्र बसुमतारी आरो माननि आलासि महरै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बाहागो लाहैगोन। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरै गोनांथारदि थांनाय माखासे साननि सिगाङाव बिटिआर सरकारा क'क्राझारनि हलथुगाव आरो कुसुगाव हाग्रा डिभिजननि सिङाव खेबसेयैनो 7,144 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होदों। इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि जथाय बिटिआर सरकारा 2006नि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि सिङाव हा गैजायै नखरनि हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनो हानायाव जाफुंसारदों। मख'नो गोनांदि सरकार दाफुंनायनि उननिफ्रायनो प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिबानखौ सामलायनायाव बिथां रनजित बसुमतारीनि गोनांथार होनायाव बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफ्राव गोबां रोजा रोजा थागिबिफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होबोबाय थादों। बिटिआर सरकारा हा होनो हानायाव गिदिर जाफुंसारनायखौ दिनै समाव रायखाङोब्ला 2021 मायथाइनि 25 जानुवारियाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरि जिल्लानि मोन 5,744 नखरफोरनो हानि पाट्टाखौ राननानै होदों। बेनि उनाव 2022 मायथाइयाव बिश्वनाथ जिल्लायाव मोन 598 नखर, सनितपुर जिल्लायाव मोन 1,717 नखरफोरनो हानि मोनथायखौ राननानै होनाय जायो। ओरैहाय सोलिफु 2023 मायथाइनि थांनाय 25 जानुवारियाव गहपुराव मोन 1,587 नखर, धेकियाजुलियाव मोन 632 नखर आरो थांनाय बावैसो साननि सिगां क'क्राझारनि फाटगावआव खेबसेयैनो 7,144 नखरफ्रा हानि फोरमान बिलाइखौ होनो हानायाव बिटिआर सरकारा गिदिर जाफुंसारदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि सिङाव खुंफुंनाय हा मेलानि गेजेरजों खमैबो 20,000नि बांसिन नखरफोरनो हानि फोरमान बिलाइखौ होनाय जाबाय। रायजो राजाफोरजों फोथायजानाय बिटिआर सरकारा फैबाय थानाय समावबो हा गैजायै नखरफोरनो हा पाट्टाखौ होनायनि थांखि लाबावदों। जर'खायै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया दासान्दि बिटिआरनि सिङाव हा गैजायै नखरफोरनो हा होनाय खामानिखौ मोजाङै आरो गोख्रोङै मावफुंगासिनो। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।